दा दिनैनि दिना जोंनि निसिमा ब्लक इउपिपिएल कमिउनिटिनि थाखाय मोनसे गेदेर रंजानायनि सान होननानै बुंनो हायो। दा गिबियावनो आङो दिनै नोंथांमोननि चेनेल बड'लेण्ड टक्स, बड'लेण्ड रादाब, बिदिनो बड'लेण्ड बुब्लि बायदि निउस चेनेलनि नायगिरि नोंथांमोननो जोंनि निसिमा ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि जानानै जोंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद मोजां रंजानायनि सान। दिनै जोंनि निसिमा ब्लक इउपिपिएल कमिटिनि सामलायनायावहाय गासै 79 बिपिएफनि माखासे राफोद मावथिफोर आरो सापर्टारफ्रा जोंनि इउपिपिएल दलावहाय जगदान जाफैबाय आरो बे जगदान जानाय हाबाफारियावहाय बिसेस जोंनि बिटिआरनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी सारा गावनो उपस्थित दंमोन। बेहायनो बे प्रग्रामाव बाहागो लाफैनानै बिथाङा गासै 79 माखासे जोंनि राफोद बिपिएफनि वार्कार्सफोरजों लोगोसे माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि महिलाफोर दंमोन। बेवहाय गासैबो बिथांमोना दोलै नोगोरै जोंनि निसिमा ब्लक इउपिपिएलनि सामलायनायाव ज'यैनो बाहागो लाफैबाय आरो जोंनि इउपिपिएल दलाव ज' जाफैबाय। फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव नोंथांमोना मैखोमै माबायदि बाहागो लागोन होननानै सानदों? जोङो दिनैनि बे प्रग्रामानो जोंनो दिन्थियो जे माने जोंनि निसिमा ब्लक इउपिपिएलनिफ्राय जोंनि निसिमा ब्लकनि इउपिपिएलनि सामलायनायाव जोङो फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जोङो जोबोद राफोदै जोङो आगबारायनो जों नाजागासिनो दङ आरो जों दा बेफोरखौ लानानैनो जों गोबां स्ट्रेटेजि माखासे कौशलफोर जों बाहायदों। जेरै जोङो बुथ कमिटिफोराव हाबनाय, बुथ कमिटिजों लोगोसे जोंनि प्राइमारि जेसेबांनाखि प्राइमारिफोर दं, जोंहा 10टा प्राइमारिफोर दं। 10टा प्राइमारियाव जोंहा गासै 48टा बुथ कमिटिसफोर दं। बेफोरावहाय जोङो हाबगासिनो दङ आरो जोंहा बुथ कमिटिफोरनिसिम जों इन्सट्राक्सन हरजोब्बाय जाहाथे न'खरै जोंनि वार्कार्सफ्रा थांनानै जोंनि गासैबो जनसाधारन भटार्सफोरखौ लोगो हमहैनांगौ आरो माखासे बिटिआरनि मावनो लानाय बिथांखिफोरखौ मोजाङै खेंफोरथि हैनांगौ। दा बेखौ मोजां मोननायनि गेजेरजोंनो दिनै नैबे 2 तारिख मार्चनिफ्रायनो लानानै दिनैसिम 11 तारिख जाबाय। कन्टिनिउ थाद'नाय गैया, हसिया जोंनियावहाय दैलि जइन जादों। मैयाबो जादों क'क्राझाराव, मैयाबो 85 जन क'क्राझारावहाय माखासे सेल्फ हेल्प ग्रुपजों लोगोसे माखासे जनसाधारन बिपिएफनि मावथिफोर एबा सापर्टारफ्रा जोंनियाव ज' जाफैदों। बिब्दिनो बिभिन्न प्राइमारियाव जोंनियाव जइन जागासिनो दं। गाबोनबो दं जोंनिया। थिग बिब्दिनो जोङो फैबाय थानाय एमपि इलेक्सनखौ लानानै जोङो जोबोद राफोदै जोङो निसिमा ब्लक कमिटि जानानै जोंनि साधारन भटार्सफोरखौ जोंनियाव लाबोनो नागिरदों आरो जोङो लाबोलांबाय थागोन। 17 बोसोर सरकार बिपिएफ सरकार सालायनाय, आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोनि 3 बोसोरनि खुंथाय गोहोआव थानाय बेजों सुनायोबा नोंथांनि निसिमा समस्थिया माबायदि जौगाथायाव जौगानो हाखो? निस्सय बै 17 बोसोर माने बिपिएफ दला जोंनि निसिमायावहाय माखासे डेभेलपमेन्टेल काजखौ नायोब्ला, तुलना खालामोब्ला 3 बोसोराव जोंनि इउपिपिएल दला जोबोद माने स्पिडै खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। जायनि फलाव जोंनियाव दिनै दोलै नोगोरै लोब महिलाफोरानो होन बा हौवाफोरानो होन बा गुबुन इन्टेलेक्सुयेल महरनिफ्रायनो होन जोंनि इउपिपिएल कमिटियाव हाबफैगासिनो दङ। जेरै जोङो माखासे डेभेलपमेन्टेल आसनिफोरखौ जोंनियावहाय बुंनो थाङोब्ला जोंनियाव मोनसे गभर्नमेन्ट निसिमा गभर्नमेन्ट मडेल कलेजखौ जों मोनफुंनो हाबाय। बे बोसोराव 2024आवनो जोंना इन'ग्रेसनबो जासिगोन गोदान एकाडेमिक सेसन हिसाबै। जोंना दहायसो मानगोनां जयन्त बसुमतारी बिधायक सारा मोनसे फाउन्डेसन प्रग्रामनि गेजेरजों बेखौ बुंलांबाय। थिग बिब्दिनो बेजों लोगोसे जोंहा गोबां लामाफोर दङ आरो बिब्दिनो दंग' बान्दो प्रटेक्सन बायदि जोंनियाव बहुद जाबाय। लोगोसे इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि हिसाबै गोबां जोंनियाव बेनिफिट मोननायफोर दं। जेरै अरुणदय आसनिजों जोंहा गोबांफ्रा सन्तुष्ट जाबाय। गियान सोरां बिथांखिनो, बिब्दिनो रेशन कार्डनो बायदि बिभिन्न आसनिफोरजों जोंनि बेनिफिसियारिया माने एसेब्लाबो पाब्लिकखौ गावसोरखौ डाइरेक्टलि हेफाजाब होनायखौ मोनदांदों। दा बेनि गेजेरजोंनो जोंनियावहाय गोबां जनसाधारन मानसिफ्रा लोब बारायबोनायखौ जों नुनो मोन्दों। बेखौनो जोङो कनक्लुजनाव लांनो गोसो जादोंदि निस्सय माने 17 बोसोराव बेफोरबायदि जौगानायखौ बा स्पिडआव खामानि मावनायखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोनदांथिबाय आरो दिनै जोंनियाव लोब फैबाय। बेखौनो जोङो दिनैनि दिनावहाय जों दाथियै बुंनो हायोदि फैबाय थानाय एमपि इलेक्सनावहाय जोङो निसिमा ब्लक कमिटिनि जानानै जोङो गोसोबायदि जोंनियाव नांगौ बायदि रेसिय'नि बांसिन हारै जोङो देरहासारगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। निसिमायाव बिपिएफनि जि पार्सेन्ट बेयो बेसेबांसो पार्सेन्टआव दङ? दिनैसिम बिपिएफनि पार्सेन्टआ जोङो 65/35 होनजायो। जों 65आव आवगायगासिनो दङ आरो जों एमपि इलेक्सनसिमावहाय
इलेक्शन गेलेनायनि सिनसिमाव इलेक्शन डे सिमावहाय जोङो 25%ल' जों बिसोरखौ दोननो सेस्था खालामदों बोरैबाब्ला बाराबो जाहैनो हागौ जोंनाव बेबायदि टारगेटआ दङ आरो गोबां मानसिफ्रा जोंनाव जगाजग खालामगासिनो दङ गोबां इन्टेलेक्सुयेल महरनि मानसिफोरजों जों जगाजग खालामगासिनो दं निस्सय बे साननै सानथामसोनि गेजेरावहाय माखासे फैबावनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन